बे समाव बीटीसीनि अरुणोदय मुलाम्फागिरिनि थाखाय मोनसे दुखुनि सान थारैनो बे समाव बेराफारसेथिं बे समाव गाबोननि सानाव बीटीसी सोरखारा समायखिरा लागोन बेनि थाखाय जोबोदनो खुसि जोबोदनो रंजाखांनायनि मोनसे रादाब नाथाय बेराफारसेथिं बे समाव बीटीसी हालामनि अरुणोदय मुलाम्फागिरिनि थाखाय जोबोदनो मोनसे दुखुनांथाव सान दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों जे बे समाव लाख लाख अरुणोदय मुलाम्फागिरि बिथांमोना बीटीसीखौ नागारनानै बीटीसीखौ बाद होनानै बे समाव आसामनि थागिबि जाय बिथांमोना अरुणोदय मुलाम्फागिरि बे मुलाम्फागिरि बिथांमोना मोननो हासिगोन अरुणोदयखौ होननानै बुंथिदों एबा अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनि एकाउन्टआव हाबसिगोन राङा होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फैगौ 7 अक्ट'बरावनो हाबगोन गोबां लाख लाख आसामनि थागिबि बीटीसीखौ नागारनानै बीटीसीखौ बायजोआव दोननानै बा बीटीसीनो बे समाव मुलाम्फाखौ होआलासिनो बे समाव आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि थागिबि बिथांमोना मोननो हागोन अरुणोदयनि रांखौ होननानै फोरमायथिदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा दुखुनांथाव बाथ्रा जे बे समाव बीटीसी हालामनि थागिबिफोरा जाय बिथांमोना अरुणोदयखौ मोननो हादोंमोन सिगांनि सानाव मोननो हादोंमोन बिथांमोना बे समाव अरुणोदयनिफ्राय जानगाराव थानो नांसिगोन एबा थासिनगोनखौ फोरमायथिदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जों मख'नांगोन दि गाबोननि सानाव बे समाव बीटीसी सोरखारनि थाखाय समायखिरा लागोन बे समायखिराया बयनिबो थाखाय मोनसे मोजां रादाब एबा बयनिबो थाखाय खुसिनि सान नाथाय बे खुसिनि सानावनो फैगौ 7 अक्ट'बराव आसामनि गुबुन गुबुन जायगानि सुबुंफोरा अरुणोदय मुलाम्फागिरिफोरा मोननो हागोन रां नाथाय बे समाव बीटीसीनि थागिबि अरुणोदय मुलाम्फागिरिफोरा बे समाव बे रांखौ मोननाय नंलिया एबा मोननायनिफ्राय जानगाराव थासिगोन नाथाय मा जाहोनाव बे समाव बीटीसीनि अरुणोदय मुलाम्फागिरिफोरनो रांखौ होनाय जायाखै बेखौ फोरमायथिना होआखै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नाथाय बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया रोखा बाथ्राखौ बुंथिदों जे लाख लाख आसामनि थागिबि सुबुंफोरा जाय बिथांमोना अरुणोदयखौ सिगांनि समाव मुलाम्फा मोनबाय थादों आरो बिथांमोना बे समाव बीटीसीखौ नागारनानै एबा बीटीसीखौ दोनथ'नानै बे समाव आसामनि लाख लाख मुलाम्फागिरिफोरा बे समाव अरुणोदय 3.0 नि गेजेरजों बे समाव बिथांमोना मोननो हासिगोन रांखौ एबा बिथांमोननि एकाउन्टआव हाबसिगोन राङा होननानै फोरमायथिदों बिथां आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा অহা 7 তাৰিখে অৰুণোদয় তৃতীয় এই আঁচনিৰ হিতাধিকাৰীসকলৰো পুঁজি আমি হস্তান্তৰ কৰিম বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল এৰিয়াক বাদ দি সমগ্ৰ অসমৰ 30 লাখ অৰুণোদয় হিতাধিকাৰীয়ে 7 তাৰিখে 1250 টকাকৈ নিজৰ বেংক একাউণ্টত লাভ কৰিব বহুদিনীয়া প্ৰতীক্ষাৰ অন্ত হ'ব আমি ইয়াৰ পিছত আৰু এটা আঁচনি হাতত লৈছো অৰুণোদয় হিতাধিকাৰী পৰিয়ালৰ বাবে যে তেখেতসকলে যেতিয়াই গেছৰ নতুন চিলিণ্ডাৰ কিনিব তেতিয়াই আমি তেওঁলোকক 250 টকা ৰাজ সাহায্য দিম অৰুণোদয় হিতাধিকাৰীসকলক ইতিমধ্যে আমি গেছৰ কানেকশ্যনৰ নম্বৰ বিচাৰি প্ৰপত্ৰ প্ৰেৰণ কৰিছো আপোনালোকে সেই প্ৰপত্ৰ পূৰ্ণ কৰি আমাক সোনকালে উভতাই দিয়ক অহা 7 তাৰিখে অৰুণোদয় তৃতীয় এই আঁচনিৰ হিতাধিকাৰীসকলৰো পুঁজি আমি হস্তান্তৰ কৰিম বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল এৰিয়াক বাদ দি সমগ্ৰ অসমৰ 30 লাখ অৰুণোদয় হিতাধিকাৰীয়ে 7 তাৰিখে 1250 টকাকৈ নিজৰ বেংক একাউণ্টত লাভ কৰিব বহুদিনীয়া প্ৰতীক্ষাৰ অন্ত হ'ব আমি ইয়াৰ পিছত আৰু এটা আঁচনি হাতত লৈছো অৰুণোদয় হিতাধিকাৰী পৰিয়ালৰ বাবে যে তেখেতসকলে যেতিয়াই গেছৰ নতুন চিলিণ্ডাৰ কিনিব তেতিয়াই আমি তেওঁলোকক 250 টকা ৰাজ সাহায্য দিম অৰুণোদয় হিতাধিকাৰীসকলক ইতিমধ্যে আমি গেছৰ কানেকশ্যনৰ নম্বৰ বিচাৰি প্ৰপত্ৰ প্ৰেৰণ কৰিছো আপোনালোকে সেই প্ৰপত্ৰ পূৰ্ণ কৰি আমাক সোনকালে উভতাই দিয়ক অহা 7 তাৰিখে অৰুণোদয় তৃতীয়
এই আঁচনিৰ হিতাধিকাৰীসকলৰো পুঁজি আমি হস্তান্তৰ কৰিম। বড়োলেণ্ড টেৰিটৰিয়েল এৰিয়াক বাদ দি সমগ্ৰ অসমৰ 30 লাখ অৰুণোদয় হিতাধিকাৰীয়ে 7 তাৰিখে 1250 টকাকৈ নিজৰ বেংক একাউণ্টত লাভ কৰিব। বহুদিনীয়া প্ৰতীক্ষাৰ অন্ত হ'ব। আমি ইয়াৰ পিছত আৰু এটা আঁচনি হাতত লৈছোঁ অৰুণোদয় হিতাধিকাৰী পৰিয়ালৰ বাবে, যে তেখেতসকলে যেতিয়াই গেছৰ নতুন চিলিণ্ডাৰ কিনিব তেতিয়াই আমি তেওঁলোকক 250 টকা ৰাজসাহাৰ্য দিম। অৰুণোদয় হিতাধিকাৰীসকলক ইতিমধ্যেই আমি গেছৰ কানেকশ্যনৰ নম্বৰ বিচাৰি প্ৰপত্ৰ প্ৰেৰণ কৰিছোঁ। আপোনালোকে সেই প্ৰপত্ৰ পূৰ্ণ কৰি আমাক সোনকালে উভতাই দিয়ক।